हाय लोगोफोर आंनि बर'दिमारि कालेक्शन यूट्यूब चैनलाव बेखौबो बरायबाय। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाबाय रेड बानाना थालिर गोजा। बिनि सायाव आङो भिडिअ बानायदों। थालिर गोजाखौ नुवाखैबा बे भिडिअनि गेजेरजों थालिर गोजाखौ नुनो मोनगोन आरो थालिर गोजानि बिफाङा बोरै जायो बेखौबो नुनो मोनगोन। थालिर गोजा फिथाइया बोरै जायो बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो भिडिअखौ नायनानै गोसोआ माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो। लोगोसे शेयर खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय दाबाव। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायदो। नै लोगोफोर थालिर गोजा नायदो। थालिर फिथाइखौ गोमोन जाब्लाबो बेबायदिनो गोजायै नुयो। गोमोनसो दै लोगोफोर, थालिरा गोथां नङा। नै लोगोफोर आंबो थालिरखौ जानोसै, खाबाय थाइसे। बिगुरखौ जिरबाय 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 ग गोदै जोबोद गोथाव। लोगोफोर थालिर गोजा बिफांखौ नायदो, नै बेनो। लामा जिंथिंबो दङ थालिर बिफाङा, नायदो। बे लामाया जाहानियानो दै लोगोफोर, थालिराबो जाहानियानो। नै लोगोफोर थालिरा बिदांसे दोंखौ बिफां सायाव। बेबादि आरोना थालिर गोजाया बोरै नुबाय, बिफाङाबो बोरै जायो बेखौ नुनो मोनबाय। जाबाय थालिर मालफब होननानै बुङो बेखौ। नै लोगोफोर बेखौ आरो गोदान थालिर बिफां गायदों। बे थालिरनि मुङानो जाबाय अम्रिद sagर। नैबे थालिरनि मुङानो जाबाय थालिर हायथा होननानै बुङो बेखौ। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेनोसै। नोंथांमोना थालिर गोजाखौ नुनो मोनबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, भिडिअखौ शेयार खालामदो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय दाबावगार। थेंक्स फर वाचिं।